बुंनांगौ बहुत खोथा दङ आं सानदोंमोनखि बे आंनि पिएइचडि खालामनाया आंनि मोनसे पार्सनेल जार्नि बा आंहाल' गोग्गानाय दं खोमा खिन्थु दिनै नुनानै आंनि साननाया गोरोन्थिमोन बे आंनिल' नङा आं नुबाय आंनि दिनैनि बे पिएइचडि डिग्री मोननो हानाय बा जाफुंसारनायाव आंनि गामिनि बिदा फंबाय आदै मादै बिमा बिफा गासिबो उन्दैनिफ्राय लानानै बोराय बेन्थ गासिहाबो गोग्गानाय दङ आं बेखौ लानानै दिनै आरो बांसिनबाव आंनि डिग्रीया खालि डिग्रील' नंला बे आंनि मोनसे माने सबसे जौसिन थांखि मोननो हानाय बायदि मोनबाय आङो नोंथाङा अबे सोलोंसालिनिफ्राय दिनै पिएइचडि आनजादखौ उथ्रिसारनो हाया मा आयदायाव नोंथाङा उथ्रिसारनो हाया मेथामेटिक्सआवहाय आयदाया जेरै सानखान्थि दा बिनिनो जोंनि नेशनेल इन्सटिटिउट अफ टेक्न'लजि बे जाहैबाय मिज'रामनि बेयावहाय आङो 2022 मायथाइयाव आङो जइन जानानै दिनैहाय 2026 मायथाइयावहाय आङो पिएइचडि डिग्रीखौहाय मोननो हाबाय थांनाय 16 एप्रिल खालारावहाय बेनि थाखाय आंहा जोबोद गोजोननाय दङ पार्टिकुलारलि जुदि थोंजोङै जुदि आयदाखौ बुङोब्ला मेथामेटिक्सनिनो मोनसे ब्रान्च बा पार्ट बेयो जाहैबाय फ्लुइड डायनामिक्स बे फ्लुइड डायनामिक्सनिनो मोनसे आरो साब ब्रान्च बेयावहाय आङो दिनै पिएइचडि आयदाखौहाय फोजोबनो हादों नोंथांनि गोब्राब जादोंमोन बे आनजादा गोब्राब होनोब्ला जे जायगायाव आङो पिएइचडि लानो थाखाय खाबु मोनदों बे जायगायाव थांनायनि लामायानो गोब्राबखा बेयावहाय बहुत प्रसेस दङ माखासे एन्ट्रेन्स एग्जामफोर पास खालामनांगौ जानानै फैयो बेनिफ्राय नोंखौहाय माखासे रिटेन आरो लोगोसे भाइभा इन्टारभिउ पेनेल मोनसे लं प्रसेसनि गेजेरजोंहाय बे आनजादखौ माने एडमिसन मोननो थाखाय खाबु मोनो जायनि थाखाय जोंनो सरकाराबो बिनि थाखाय अनसुंथाइ होयो बे फरायनायजों लोगोसे माखासे अनसुंथाइ होयो जाहाथे जोंनि फरायनायाव जेनिबो माने प्रब्लेम जानानै फैया नोंखौ नैबेसिम लाबोनाया बेलायाव नोंथांखौ सोर थुलुंगा होदों थुलुंगा होनायावहाय बयहाबो दङ आं उन्दैनिफ्रायनो गामियाव देरबोनाय आं मालाबाबो बाहेरायाव थांनानै फरायाखै आङो एलपि स्कुलनिफ्राय फरायनाय उन्दैनिफ्रायनो बेयावहाय आंनि मास्टारफोर होन आदै मादै बयजोंबो आङो माने उन्दैनिफ्रायनो गेले गेले देरबोनाय दावसेन गावै गावै देरबोनाय मोसामै होयै होयै ओरैनो माने बै समनि उन्दै समनि रंजानाय एन्जर सायै माइबारियाव हालेवनानै माइ गायनानै बयजोंबो आदै मादैमोनजों नांगाल जांख्रा जानानै देरबोनाय आङो गथ' दा बेयावहाय लासैनो आङो बयनिबो आमाइमोन दङ आदैमोन दङ मादैमोन दं आदामोन बयनिबो बिदा फंबाय न'खरनि बयनिबो अननायावहाय बे जेरै लासै लासै मोनसे थांखिनि उनाव मोनसे मोनफा मोनफा जाफुंसारनो हादों जोबनायाव दिनै बे डिग्रीखौ मोननो हानायाव आंहा बयनिबो फारसे मोनसे गोजोननाय आरो साबायखरनाय खुलुमनाय बयनिसिमबो बावहरो थांखिनानै बुङोब्ला आंनि बिमा बिफा उन्दैनिफ्रायनो जेनिबो माने हेंथा गैयै फरायनो गोसो फराय बेयाव रावहाबो जेबो हेंथा गैया नोंहा फरायनायनि सम गैला बा साख्रि लाथारनांसिगौ बिदिबो खुनु खोथा गैया नोंहा फरायनो गोसो दं फराय ओंखायनो आंनि माने बेयावहाय आंहा मोनसे माने गोजोनै सान्थियै जेनिबो माने बायहेरानि खुनु माने प्रब्लेम गैयालासे सिरियै लासैयै बे आयदाखौहाय माने फोजोबनो हादों दा बिनि थाखाय आं बयनिबो बिमा बिफा बयनिफ्रायबो आरो लोगोसे गासिबो गामियै बयनिसिमबो खुलुमनाय सिबिनाय रोजा रोजा साबायखर बावहरो नैबे एल'बारियाव नोंथाङानो गिबि पिएइचडि खालामदों होनना बुंदों नाथाय नोंथांनि दिनैनि मुङा दिनै सनानि हांखोआव लिरजासिगोन आरो बै समाव नोंथांखौ दिनैहाय रायखांनो गोनां जासिगोन नोंथाङा पिएइचडि गिबि खालामदों मा बुंगोन पिएइचडि खालामनायावनो आंहा माने जोबोद गोग्गानाय दङ आरो जुदि बेफोरबायदि खोथाखौ जेनेबा जोङो फरायनानै नुबोनाय जोंनाबो मोनसे मेथामेटिक्सआव बयहाबो दङ जे सोरबा मोनसे रिजाल्ट बा मोनसे गोदान दिहुननो हानाय फार्स्ट माने बयनिबो रिनन माने बयनिबो नाम मुंदांखा जायो दा बेबायदिनो रिलेट खालामनानै जोंहा बर'फोरनि गेजेराव गोबां मानसिफोर दङ पिएइचडि आव आंनो फार्स्ट नङा
गोबां रोजा रोजा मानसिफोर दङ नाथाय दिनै जोंनि गामियाव आंखौ जेनेबा आं सासे बयनिख्रुइ सिगांसिन PhD लानो हानाय बे गोग्गानायखौ आं लायो आंनि गोसो गोरबोजों आरो आङो हांख्रायनानै लायो बिनिफ्राय आं बयखौबो आरोबाव खेबसेबाव खुलुमो सिबियो आरो साबायखर बावो उन्दै उन्दै फरायसा फरायसुलिफोरनि बेदि फरायनायनि आयदानि बागै माबाफोर मेसेज होगोन नामा दा दिनैनि सानावहाय मेसेजआथ' होनांगौ गोबां दङ लेकिन नाथाय आङो सुंद'यै बुंनोसै कि फरायनायखौ मोनसे क्लास मोनसे थाखोखौ सुनायनानै मालाबाबो दा जुजि फरायनो थाङोब्ला लामाया गेवलांगोन थारैनो गेवलांगोन लासै लासै गेवलांगोन आरो आजिखालि दानि जे जोंनि सिनारिय' बेफोरखौ नायोब्ला एसे फरायबानो सोरबा सासे बा बहाबा सोरखारनिफ्राय बा सोरबानिफ्राय माबा मोनसे अनसुंथाइखौ मोनखागोन फरायनो थाखाय लामाया गेवखायो दा ओंखायनो अबेबा मोनसे थाखो बा अबेबा मोनसे एन्ट्रेन्स एग्जाम बा माबा मोनसे अबेबा मोनसे परिखायाव गाज्रि जादोंबा बेखौहाय गिनानै बा लाजिनानै फावसायनानै थानाया मोजां नङा ओंखायनो जुजिबाय थानांगौ गासिबो PhDल' नङा एग्जामा बहुद एग्जाम दङ दिनैहाय गासिबो एग्जामा नोङो एन्ट्रेन्सनिफ्राय जायो जोंनि बे पुलिस आर्मि बा नोङो जेसेबांखि सिभिल सार्भिस एग्जाम्स दङ PhDआबो मोनसे एन्ट्रेन्स जेरैहाय बेनि थाखाय जेसेबां खस्थ' खालामनो हायो खालामनांगौ खिन्थु गेजेराव मानसिया गोसो बायो खिन्थु बे गोसो बायनायखौ हमथानो हानाया माने हायोब्ला माने बयनिख्रुइ बांसिन मोजांसिन जायो